हेलौ गाइस, आंनि बे टट' फाग्ला इउटुब चेनेलाव आरोबाव खुलुमहरनाय थाबाय। आंनि लाइजराथिंजाय आं बेरायफैदों। हाजो हाला हाखरखौ आं दिन्थिलांनि र'। नैबे औवा बागान आरो बेयो। नायलां, आं दिन्थिलांबाय थागोन। नै हाखरथार। ले हाखरथार जानो। ओंखारबाय आङो नै। नायलांबाय था, आं दिन्थिलांबाय थागोन जायगाफोरखौ। देलाय नायलांदो, बेसे हाखर हाला। माइआव गोगोम जाखायो नै। हाखर हाला गोजौ गाहाय जोब। ओइलाय हाजो। बै गोजानथाराबा हाजो मोनसेबाव, बेलाय बेलाय। आं खेबनि र' दिन्थिनि। ओरै समान जाबाय नैबिजों, अब्लाबो गोजौ गाहाय। गोजौ गाहायथार। दा थांफिननो नागिरदां नै, हाजोखौ गाखोफिनसैलाय। औवा लागाय साल लागायसो बिजों। दा ससेखौ दिन्थिगोन आं बे साल बागानखौ। आं हरै थांबा दाबो थांजोबाखै। बेलाय मोनहांबायमोन। आरो बिजोंबो हाजो ओंखारनानै दंबावो नै। बे साइड मोनसे बियो। नायलां। बेलाय ओंखारनांगौआ। हेलौ, नै फैयै फैयै फैनानै दा साल बागानखौ मोनबाय नै, नायलांदो। बेलाय फिसलायबावसो बरिया लामाया। मोनदोंब्रा। सिङाव हाबहैदोब्रा। नाङालै। करे slow phone ba करे दे मा सावथाल फैलायबावबायसो बे लामाजों।
बनबो लाबोलायबावो नै बनबो लाबोयो नै लामाया बरियाथार सालायनो रोङा दा नारदोंसो नाहावनो फानहैनानै फैबावबाय सासे गुवारथारलै गोजौ गोजौथार नै सालसो होनदों दे अब्ला जाथ'बाय दोनथ'नाय जाबाय मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर साबस्क्राइब खालायना हो जौगालांनो हानाय बायदि